गोरोबथाया एकदम थगायथारनाय गोरोबथा नङाबा मोनसे समनि दावहारु बा एनडिबि जानानै दिनै जोंनि सिमां बा जोंनि थांखिया बिराद गिदिरमोन मानो होनना बुङोबा आलादा रायजो बा आलादा बर'लेण्ड सोरजिनायनिसोमोन बिसार एकर्डनि गेजेरजों रावबो साख्रि मोनाखै साख्रिखौ इलेक्सन खाथि सफैबाल' साख्रिखौ होगोन होननानै बुङो दिनै एनडिबिनोबो होनो होनदों सासेनोबो होनो हायाखै खिन्थु मिडियानि गेजेरजोंल' होयो बिसोरो साफ्रोमबो एनडिबि लिडारफोरनोनो दिनै स्किम मोनसेबो हरनो हायाखै आरो पाब्लिकफोरनोबो हरनो हायाखै बिटिसिनि बायहेरानि मानसिफोरनोसो खामानिखौ हरगासिनो दङ दा बिपिएफखौ सापर्ट होनो होननानै आवगायनायनि जाहोनानो जाहैबाय जायनि फलाव बिटिसि एकर्डआव 6 सिडिउल एरिया होननानै जोङो मिथिगौमोन दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों 6 सिडिउल एरियाबो गैला नङाबा मोनसे समनि दावहारु बा एनडिबि जानानै दिनै जोंनि सिमां बा जोंनि थांखिया बिराद गिदिरमोन मानो होनना बुङोबा आलादा रायजो बा आलादा बर'लेण्ड सोरजिनायनिसोमोन। खुलुमबाय। गिबियावनो डिजिटेल बर' निउस नायगिरि साफ्रोमबो अनसायगिरि रायजो राजाफोरखौ जोंनि हान्जानिफ्राय बरायग्रोनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जों मिथिगौ जोंनि बर' हारिया गोबाव समनिफ्रायनो बायदि थासारि बायदि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनानै गावनि हारिनि रैखाथि थामोनथा आरो गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बायदि सोमावसारनायजों लोब्बा थानानै दिनैसिम जोंनि बर' हारिया दिनैनि थासारियाव दङ। बेबायदिनो 1986 मायथाइनिफ्राय एनडिबि होननाय मोनसे हान्जायाबो आखायाव हाथियार लानानै जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय बायदि खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदोंमोन। दा बे समाव जोङो आथिखालनि बिटिसिनि थासारि आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै सावरायनो थाखाय जोंजों लोगोसे दङ बारग' एनडिबिनि सोद्रोमा बिथां समर बसुमतारी बिथांखौ जोङो जोंनि डिजिटेल बर' निउसआ गिबियावनो बरायग्रोनाय लाबाय। जों मिथिगौ बिथांमोना एनडिबि जानानै गोबाव समनिफ्रायनो गाव हारिनि थाखाय रैखाथि बा गाव हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव खामानि मावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। दा बिथांमोना आथिखालाव दिनै समाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिबिनि मोनब्रैबो हान्जा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बायदि बर'फोरनि सोमावसारारि आफादजों मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथा होननाय गोरोबथा जानानै थांबाय। दा बिथांमोना बे गोरोबथा जानायनि उनावब्लाबो दिनै समाव मानो नोंबा इउपिपिएल आंबा बिपिएफ जानो गोनां जाखो बे बिथिंनि बागै जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। आथिखालाव नोंथांमोनखौ जों मिथिनो मोनो जे एनडिबि जानानै नोंथांमोनहा गोबाव सम हाग्रा बा बायदि जायगायाव थानानै गाव हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय नाथाय दिनै समाव नोंथांमोना गोरोबथा जाखांनायनि उनावबो मानो बिपिएफखौ दिनै लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोनो गोनां जादों। सिगांनो खुलुमग्रोनाय थाबाय। एनडिबि हिसाबै दिनै बिपिएफखौ सापर्ट होनाय बा बिपिएफखौ सापर्ट होनो नागिरनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो जेन'बा मोनसे समनि दावहारु बा एनडिबि जानानै दिनै जोंनि सिमां बा जोंनि थांखिया बिराद गिदिरमोन मानो होनना बुङोबा आलादा रायजो बा आलादा बर'लेण्ड सोरजिनायनिसोमोन नाथाय जोङो दिनै फैनानै जोङो नुबाय दिनै बर'लेण्डबो मोनासै दिनै बिटिसिनि गोजौआव जेनाखि जोंहा जेन'बा सेपारेट स्टेट मोनोब्लाबो जोंहा गोजोननाय थागौमोन। दा दिनै थाङै साफ्रोमबो एनडिबिनि लिडारफोरखौ मोनसेबो द्राफ्ट खिथायालासिनो द्राफ्टखौ देखायालासिनो प्रमद बर' सारा हारसिङै गावनि गोसो बायदि थगाय थसि जेनाखि एकर्डखौ खालामबाय बिनि सायाव साफ्रोमबो एनडिबिफ्रा गासिबो दुखु मोननाय दङ। साफ्रोमबो एकर्ड खालामनाय समाव प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननो एनडिबिनो खिथायाखैमोन नामा जे जों बिदि एकर्ड खालामसिगोन होननानै? बे ड्राफ्टिंआनो जाहैबाय ओरैनो फल्स ड्राफ्टिंखौ देखायनानै सिगनेसारा दस्रायाव होहोदों। दा बेनि बेलायावनो जोङो जेलानाखि डिरेन ग्रुप हिसाबै जोङो कारिगाव बांला केम्पआव दंमोन अब्ला जोङो खोनादोंमोन माने बिराद गिदिर जोंहा एनडिबिखौ लानानै मोनसे एनडिबिनि थांखिया जाफुंसिगोन एनडिबिया दिनै एकर्ड जासिगोन एकर्ड लानोसै होननानै बिराद गोजोननाय मोन्दोंमोन जोङो। दा बिनि उनाव थांबाय एकर्ड खालामनानै थांनायनि बेलायावहाय दिल्लीयाव जेला सहैयो अब्ला माखासे बे मोजां ड्राफ्टिंफोरखौ नुयैनि दारैहाय दिनै डिरेन सारमोनहा बेक जाबोफिनबायमोन सिगनेसारखौ होला होननानै। दिनै बेक जाबोफिननायनि उनावहाय दिनै मानसिफोरनि नारसिनफिननायाव गुवाहाटि सफैफिनबायमोन। नारसिनफिननायनि बेलायावहाय उफाय गैयियाव जेखियानो जालांदो होननानैहाय बे सिगनेसारखौ मा होनो बेखौ गोदाव सोरावै हैनांगौ बायद' जानाय हिसाबै बिथाङा हैनांदों। दा हैनायजों लोगोसे दिनै दा जेन'बा नुफैबाय जोङो
दा दिनै बिटिसिनि गाहायसिनाव मोनसे बिदिखौ बिटिआर मोनसे एरिया खालामनायल' दा दिनै जेन'बा बिटिसियाव जोङो सिन्था खालामनानै मोनबाय दिनै एनडिबि हिसाबै बिटिसिया दिनै बेसेबांबा समनिफ्रायनो आन्दालन खालामनानै दिनै मोनबोनाय एक्सपेक्टिफोरजों एकर्ड जानाय होननानै जोङो मिथिगौमोन नाथाय जोंनि एनडिबिनि एकर्डआदि बिनि गोरलैसिनाव जाबाय बिराद लाजिनांथाव जादों नाथाय दिनै आथिखालनि बिटिसिनि सिएम प्रमद बर बिथाङा बिटिआर गोरोबथाजों जोंनि हालामाव ओरैबायदि गोजोननाय फैबायब्ला गासैनिबो जेंनाया माने एनडिबिफोरनि थासारियाबो गोजानाव फैबाय होननानै बुंदों दा बे बिथिङाव नोंथांमोना बुंगोन दा बेथ' ओरैनो निउस मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंगासिनो दिनै गोजोन थासारि फैबाय जेन'बा गाव बुंदोंमोन एनडिबिखौ जोङो बिमा बिफा गावबा गाव बिदा फंबायनि आखायाव जों गथायफैनो हाबाय जोङो बेसेबांबा गोजोननाय मोनदों नाथाय गथायफैनायजों मा जानो दिनै जोङो नागालेण्डआव जेसेबां माने खस्थ'नि गेजेरजों जों थांनाङो गाबगु खुगु दिनैसिम केसानो जोबाखै एकर्ड जाखांनायनि उनाव बोसोरथाम बारलांबाय दिनैसिम आङो एकर्ड जाखांनानैबो खय लाख थाखा गारबावखो दा बहा मोनगोन बहा मोना खालाव खासाव जायो जोंहा दिनै फैगोन समबारावनो गाखोलांबावनांगौ मंगलबाराव दङ कर्ट डेटआ दा बेफोरनि थाखायनो बिराद सिन्थायाव गोग्लैनानै दङ बेबायदि इसिबां माने बेबायदि थगायनायाथ' मोजां नङा जों बेखौ लुगैयाखै मालाबाबो गोसो गोरबोजों गोसो होनानै मावनायखौसो जोङो बिराद आसा खालामनानै दङमोन बिथाङा दिनै बेफोरबायदि थगायनानै मावामोनब्ला दिनै थगायलाङामोनब्ला निस्सय बिथांनि खिथु गासिबो थांजोबगौमोन आरो एकर्डनि बेलायावबो बेखौनो आङो रिपिट आरो बुंफिनबावो बिराद गिदिर सासे प्रमद बर' बेबो जाथिनि सेक्रिफाइस खालामबोग्रा होननानै बे गाज्रिखौ मावनाय नङा होननानै ओरैनो मेगन मोसेबनानै माखासे जोंनि एनडिबि लिडारफ्रा सिगनेसारखौ होबोनांदों दा बे हिसाबै दिनै सिगनेसार होखांनायनि उनावसो बेखौ गमामायैनो मिथिथायदों बे थगायदों होननानै दिनै बिटिआर गोरोबथा जानाया 4 बोसोरानो जाबाय नाथाय दिनैसिमबो नोंथांमोननि जे एनडिबिनि केस बे दिनै जोबनो थाङाखै मा खारनाव दिनै बेबायदि पेन्डिं जानानै दं नोंथांमोना दा बेखौ बे केस जोबाखै होननानै बुंनायानो बेनो मानो होनबा जेन'बा प्रमद बर' सारनि गोसोआ गेसाव मोजां नङा गोसो मोजां मोनबा दिनै एनडिबिजों एकर्ड जानानै आलाय सिलाय बेफोरबायदि दासिमबो जेन'बा कर्ट केस मारिनांबाय थानाय केसखौ उइद्र' खालामालासिनो गाबगु खुगु खालामबाय थानाय दिनै जोंनावलाय माथो दंबायो जोङो केस थांनांगौ समाव बहा मोनगोन बहा मोना सोरजोंबा रायज्लायनो थांबाबो मोखां गोसोम जानानै जोङो सिरि समाव बेबा मा होनगोन होननानै जोङो फैफिननाङो दा थांनाय फैनायनि बेलायाव जोंसो मिथिगौ दा बेखौनो जोङो सिन्था खालामनानै मोनो मानो होनबा जेन'बा बेफोरबायदि केसखौ फोजोबना होआबा हयथ' निस्सय जोंबो जेन'बा सानसे समाव हयथ' बे बुहुमनिफ्राय सिन्था दारनानि गेजेरजों गोमोरफ्लांनोबो हागौ दा आङो बेखौनो खावलायहरो जाहाथे बे केसखौ बिथाङा फोजोबनानै होजोबो थाबैनो जाहाथे खुगाजोंल' मावालासिनो गोसो गोरबोजों मावो जों बेखौनो बिथांनिसिम बारै बार खावलायबाय थादोंमोन खिन्थु दाथ' इलेक्सननि टाइमबो सफैबाय दिनाबो बारलांबाय नेया नङा इसिबां बोसोर नेबोबाय दिनैसिम मावनानै होआखै होमबा दिनै बिनि सायाव जोङो बेखौनो खेंफोरथि होबाय थादों आरो जेब्लायबो जोङो बिनि एगेन्स्ट बिनि माबा बाथ्रायै जोङो बुंलांबाय थागोन उल्था बाथ्रायै मानो होनोबा उल्था माने सैथोखौ जों खिथालांबाय थानो जोङो नाजालांगोन मिडियानि गेजेरजोंबाबो बे मा मावदों मा मावाखै जोङो बेखौनो खेंफोरथि होलांबाय थागोन रायजो राजाफोरनि सिगाङाव एनडिबि होननानै बुङोब्ला जोङो मानगोनां रन्जन दैमारिनि नामखौ गोसोआव फैनो गोनां जागोन मानो होनबा बिथाङानो एनडिबिखौ जोनोम होगिरि गायसनगिरि आफादगिरि दा आथिखालाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि एबा एनडिबिनि मुङाव मोनसे बिटिआर गोरोबथा जाबाय नाथाय बे एनडिबिनि आफादगिरियानो दिनैसिमबो जोबथेसालियावहाय जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ होननानै बुंदों नाथाय बिथांनि केसा जे उइद्र' जागोन ना जाया नोंथाङा बेनि सायाव मा दा बेखौ उइद्र' जागोन जाया बेखौथ' आं बुंजोबनो हाला मानो होनबा सिगां एकर्ड जानाय समावनो जेलनिफ्राय दिरुननानै लांनो हादोंमोनबा बेखौ सिन्था खालामनानै गोथौयै सिन्था खालामहरनानै हरोब्ला जोङो निस्सय बिनि केसा उइद्र' जागोन होननानै जों सानो मानो होनबा खुनु संबिधानाव लिरनाय गैया सासे मोनसे एकर्ड जानानै मोनसे सिगांनि जेनाखि जोङो बेबायदि थासारियाव दंमोन दिनै जों बेबायदि थासारियाव जोङो थाबाय थाला दिनै जोङो आन्दालन खालामला दिनै जों हस्रिखावला दिनै जोङो जानाखि सरकारा जेखौ होबाय जोङो बेखौनो गोसोजों जोङो नाजावनानै बा बरायनानै लाबाय दा बेजोंनो जोंनि मोनफ्रोमबो समयसा जेलाव थानाय बा रिहाबिलिटेसन मुंख्लंनि एखिसिया बा जेन'बा केस उइद्र' बेफोरखौल' गासिबो जेन'बा फोजोबनानै होथोंसै होननानै मोनसे आसा खालामनानै एकर्ड होबोदोंमोन दिनै बेखौ दिन्दां फादां खालामनायनि बेलायाव आङो थोंजोङै आङो बेखौल' बुङो प्रमद बर' सारानो खालामदों नामा आं बेखौ सन्देह दङ आरो जों मिथिगौ बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो जों खोनानो मोनदों जे एनडिबिनि माखासे बारग' एनडिबि सोद्रोमाफोरा गोबां आलाय सिलाय थासारियाव दं होननानै खोनानो मोनदों दा बे बिथिङाव एनडिबि सोद्रोमाफ्रा दा थारैनो आलाय सिलाय थासारियाव दं होननानै नोंथाङा बुंनो सानो
आलाय सिलायाथ' दङ, दासिमबो आलाय सिलाय दङ। जायफोरा थैनानै थांदों बिसोरनि डेड बडिखौबो मोनाखैमोन। दिनै सारादु मैया दाख्लैसो सोरबा खुंलागासिनो। दिनै सोर थैदों सोर थैयाखै बेफोरखौ माखासे हिसाब होनांगौ, खिथानांगौ, माबानांगौआ माखासे एनडिबिनि लिडारफोरनि दायथ'मोन। नाथाय बिसोरबो गोसोआव थाजोबासै दे, बेखौ जेबो नंला। अब्लाबो एनडिबि जेनाखि लिडारफोरनिफ्राय नारसिनदोंमोनबो सरखारनिसिम, नाथाय सरखारा नारसिनसेयावबो सरखारा दिनैसिम बिसोरनि खोथाखौबो खोनासङाखै। दा आंल' ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानाय हिसाबै आंनि प्रब्लेम, आंनि समस्याखौल' सुबुंफ्रा मिथियो। नाथाय आं बादि गोबां मानसियानो दिनैसिम जेंनायाव दङ, दिनैसिम समस्यायाव दङ, केस उइथड्र जायो। आजां गाजां दाखालिसो बावाखै नै बिजनि ओनसोलनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै सासे फासि नांनानै थैलांबाय। दा बेफोरबो जेन'बा केसनि थासारिनि थाखायनो दिनै बिथाङा अरुणाचलाव दंमोन, गावनि जिउखौ फोजोबलांबाय। दा बेखौनो आङो बिराद गोथौयै दुखु मोनदों। मानो होनबा फासि नांनानै थैलांनाय हिसाबै बेखौबो मिडिया भाइरेल खालामहोआलासिनो बन्द' खालामनानै दोननायखौ, जाहोना मामोन, मानि थाखाय थैलाङामोन, बेफोरखौ जेन'बा मिडियानि गेजेरजों खेंफोरथि होयोब्लासो, न'खरनि मानसिफ्रा बुंफुंना होयोब्लासो माखासे सिंनि बाथ्राखौबो मिथिजोबो। दिनै मावनानै होआलासिनो दिनै सासे गावखौनो सुइसाइड खालामनानै थैलांनाय हिसाबै सरकारा निस्सय गावसोरनाव दाय जाजानो गिनानै बा गावसोर लाजिनांजानो गिनानै दिनै बेखौ बन्द' खालामनानै मोखां खाथेनानै दोननायनि सायाव जोङो गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायो। बुरलुंबुथुरनि साहा फारसे थानाय हालामखौ एनडिबिआ मोनसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन। नाथाय दिनै थाङै फैनानै 2020 मायथाइनि 22 जानुवारि खालाराव मोनसे बिटिआर गोजों गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय दिनैसिमबो बिथाङा फोरमायबाय जे एनडिबिनि सोद्रोमाया दिनै आलाय सिलाय दं होननानै। नाथाय दा नोंथांमोननि थांखिया जे गासैबो हारिखौ लानानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां दंमोन, नाथाय दिनैनि थासारियाव बे जाफुङाखिसै। दा रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? दा बेखौ आङो बुङो, मानो होनबा जोंनि जेनाखि एनडिबिनि थांखि, एनडिबिनि टारगेटआ जाहैबाय संकस टु सदिया। बेयो जाहैबाय आसाम डिभाइड 50-50 होननानै बुङो, जोंनि बाउण्डारिया बिसिममोन। दा बेखायनो जोङो रायजो राजाफ्राथ' एक्सुवेलि बिराद मदद होबोदोंमोन एनडिबि हिसाबै। मोनसे जाथिनि मावबोदों, जाथिनि नांदों, जोंनि थाखायनो गावसिनि जिउखौ दान होनानै मावदों बा बावसोमदों, नांदों होननानै दिनै बिसोरहाबो बिराद गिदिर सिमां दंमोन। दा बेखायनो माखासे दिनै एकर्डनि गेजेरजोंसो एकर्डखौसो गाज्रि खालामबोदों प्रमद बर' सारआ। दा बिनि सायावथ' जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायनो आरो मा बुंनो सानो। मानो होनना बुङोबा जोंहाबो दुखु मोननाय दङ, साफ्रोमबो एनडिबिआनो गोसोआव दङ दिनै, बुंनोसो हाया। मानो होनबा रायजो राजाफोरखौ लानानैनो जेन'बा मोनसे सिमां दंमोन, मोनसे थांखि टारगेट दङमोन। दिनै बे टारगेटसिम जाफुंहोनो हायैनि थाखाय कयेकजना लाजिनानै गोसोआव साननानैल' बे बाथ्राखौ सिरियै थाबाय थानाय जायो। बिटिआर गोरोबथानि उनाव बारग' एनडिबिफोरनि थाखाय मोनसे एक्स ग्रेसिया होननाय मोनसे माबा दंमोन। दा बेखौहाय नोंथांमोननि बारग' एनडिबिफोरा साबेसेया मोनफुंजोबखो आरो दिनैसिम मोनफुंजोब्बाय नामा? दा बेनि दारैनो होख्रावगासिनो दिनै एनडिबिनि एक्स एनडिबिनि नामैहाय बियो एकर्डजों लिरनानै लाबोफाखा जानायमोन। मानो होनना बुङोबा गोलाव सम हाग्रायाव थानानै मावबोनाय नांबोनाय, दिनै न'खरजों खुनु लेथा फेथा गैया, कयेकजना हमजानानै न' धोन सम्पति गासिबो थांजोब्बाय। दा बेफोरजोंनो माबा मोनसे मावनानै जाथों होननानै जेन'बा 4 लाख बेखौहाय एकर्डनि गेजेरजों लानानै फैखानायमोन, बे रिहाबिलिटेसन। दिनै बेखौबो होफुङालासिनो बेखौ थगायगासिनो दङ। सिगां एकर्ड जानायजों लोगोसे 1700 बेसेबांबा जनखौ होदोंमोन। बिनि उनावहाय आरो फैनानै 4000 जन मोनसे केबिनेट बेखौ पास खालामदोंमोन। दिनै बे पास खालामनायनि बेलायावहाय दिनै बेसेबां होदों, 2775 जनल' होनानै बाद बाखिखौ मा खालामदों बेखौ जों मिथिथ'वाखै आरो। दा बेखौ नोजोर होनानैनो जोङो दिनै बे प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि इउपिपिएल दोलो, बिसिनि जोङो उल्था जेब्लायबो जोङो गसंनांगौ जायो। मानो होनबा सोरबा मोनदों सोरबा मोनाखै, दा मोनैफोरा बेसेबां दुखु दाहानि गेजेरजों दङ। आरो जे रिहाबिलिटेसनखौ जायफोरा मोनफुङा, बे एनडिबिनि नाम बा एनडिबिनि लिस्टआवनो थानाय नङा होननानै जोङो बुहुत दुखु मोननायखौ फोरमायो आरो, जाहाथे मोननांगौ फिथाइखौ बयबो मोनजोबनानै समानै बयबो मावनानै जालांनो हायो होननानै। नोंथांमोनखौ एनडिबिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौनो जोङो मोनसे दावहारु हान्जा होननानै मिथिगौ। बे बिथांमोना दावहारु जानानै गाव हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय गोबां जोङो दावहा नांबोनायखौ नुनो मोनोमोन। नाथाय बिथांमोना मोनसे गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय गावखौ फसंथानफिननाय मोनसे साख्रिनि थिसनथाइ, बे साख्रि थिसनथाइया दिनै बारग' एनडिबिफोरनि थाखाय माबायदि थासारियाव दं?
दिनैसिम साख्रि होननानै बुङोबा जोङो दुखु मोननायखौ फोरमायो। मानो होनबा सिगां बिटिसि एकर्डनि गेजेरजों मालाय हानायखिनिखौ बिपिएफ दोलोआ जेन'बा हाग्रामा सारनि दैदेननाय दोलोआ दिनै साख्रिखौ होबोनो हादों। दा दिनै जोंनि जेन'बा बिटिआर एकर्डनि गेजेरजों रावबो साख्रि मोनाखै। साख्रिखौ इलेक्सन खाथि सौफैबाल' साख्रिखौ होगोन होननानै बुङो। दिनै एनडिबिनोबो होनो होनदों, सासेनोबो होनो हायाखै, खिन्थु मिडियानि गेजेरजोंल' होयो बिसोरो। दा बे समावहाय इलेक्सन समाव बे जेलानाखि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय मा होनो बेखौ इलेक्सन सफैबायमोन। बे समाव होनदोंमोन प्रमद बर' सारानो गावनि खुगाजोंनो, हाजिरा मावनानै जाग्राया हाजिरा मावनानै जानांला, थांनानै थानो हानायनि थाखाय लामाया मोनसिगोन बा साख्रिया मोनसिगोन। बन बोनानै जाग्राया बन बोनानै जानांला, साफ्रामखौबो सुबिदा होजोबसिगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय जोङो दिनै फैयै नुबाय बन बोनानै जाग्राफोरखौ न'निफ्राय लाङै हाग्रायाव गावथारहैनाय। मानो बेखौनो बन बोग्राफोरखौनो दिनै जेन'बा दंफां बोग्रा होननानै हाग्रायाव लांनानै गावथारहैनानै थगायगासिनो दङ। दाखालिसो जाहारबारि ओनसोलाव नुबाय मेलेम गुगुलायनाय गावथारनाय। होमबा बेनो जाहैबाय बिसिनि गावसिनि सान्थि। गावसोर गोजाल' एक्सुवेलि आङो बेखौल' बुंगोन, सान्थि होननानै बुंनाया जाहैबाय प्रमद बर' सार, इउजि ब्रह्म सारमोन, ओरै गबिन्द सारमोन, फेरेंगा सारमन, बिथांमोनहाल' सान्थियै रायजो नाङै सान्थि गैया। रायजो नाङै सान्थि गैया, बिसोरल' सान्थि जागासिनो दङ बेराय। बिथाङा एनडिबिआव हाबनानै बा एनडिबिआ दिनै मा थासारियाव दङ बिथाङा बेनि बागै फोरमायबाय। आरो दा जोङो बे समाव आरो आथिखालनि बिटिसिनि राजखान्थिनि थासारि आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै सावरायनो थाखाय नाजागोन। जों मिथिनो नाजागोन नोंथांमोना मोनसे समाव एनडिबि जानानै दिनै मानो खुंथायआव थानाय इउपिपिएलखौ मदद बा हेफाजाब होफिननो नागारै बिपिएफ हान्जाखौहाय नोंथांमोना सापर्ट खालामनो सिगांबोबाय। मा खारननि थाखाय नोंथांमोना दिनै बिपिएफनि सायाव आसा खालामनानै बिपिएफखौ सापर्ट होनो सिगांबोदों? दा बिपिएफखौ सापर्ट होनो होननानै आवगायनायनि जाहोनानो जाहैबाय, जायनि फलाव बिटिसि एकर्डआव 6 सिडिउल एरिया होननानै जोङो मिथिगौमोन। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों 6 सिडिउल एरियाबो गैला। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै जानाखि दा खुंथायाव थाबाय थानाय सरखारानो उनावबो सरखार जाफैयोबा बिसोर बिटिआर होननायखौसो लालांगोन, बिटिसिखौ फोजोबनानै दोनगोन। दा बिटिसिखौ फोजोबोबा जोंहा बर' हिसाबै जोंहा थांनानै थानो हानांगौआ गोब्राब जागोन। मानो होनबा बिटिसि एकर्ड मोननायनि सिगां मा थासारियाव दङमोन, दिनै बिटिसि एकर्ड मोनखांनायनि उनाव मा थासारियाव जाफैदों, जों बेखौ गोथौयै सिन्था खालामनानै दिनै जोंनि बे दैदेननाय जेनाखि इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जोङो सरखार गैयाबाबो जोङो दिनै एक्स एनडिबि हिसाबै बिपिएफखौ मानो सापर्ट होफैनांगौ जादों बा मानो जोङो लोगो जाफैनांगौ जादों, बिनि जाहोनानो बेनो आरो। नोंथाङा दिनैसिम बिपिएफआव हाबनानै नोंथांजों साबेसे एक्स एनडिबिनि सोद्रोमाया बिपिएफआव हाबगोन? आंजों लोगोसेथ' दा 300 जननि बारा जाबाय आरो फैबावगोन लासै एसे नेथ'बावदों, दंबायो मानसिफ्रा फैबावनांगौआ। दा बेखौनो आङो मिडियानि गेजेरजों खावलायहरो, जोङो जोंनि मोनखानाय जेनाखि 6 सिडिउल बेखौ जोङो दाननानै खोमानानै लानो हानाय नङा। बे गैयै समावनो बहुद मानसिफ्रा थैलांदों, बहुद मानसिफ्रा गोदाव सोराव। आरो मोनसे खोथाया जाहैबाय ओरैबायदि, बिटिसि मोननायनि सिगां मोनफ्रामबो लामा मोनफ्रामबो दालाङानो गैखाथारामोन। जोंनो बे समाव उन्दै सममोन, उन्दै समाव जोङो बिमा बिफाजों खारफाबायोमोन, अबेबा आलासि जाहैनो, अबेबा बेरायहैनो। दिनै जेन'बा आं सानसेखालि जोंनाथ' न'आ सिगां माबाया बिबै बिबौना जाहैबाय हालां बाजारावसो। जोङो खुन 12 बुंखा होननायनिफ्राय जोङो आलांगि 12 बुंखानिफ्राय हालां बाजारसिम फैनो नागिरो। दिनै बे 12 बुंखानिफ्राय आलांगि मोनफैनांगौ लामायानो ओरैबायदि हाजो हालाफोर बायदिसोमोन। बेयावहाय सानसेखालि अखा हानाय दैज्लाङाव जोङो थाबायबोदों, गारि मटर गैयामोन, थाबायबोदोंमोन। दाना जायजों जोङो बिमाजों खारफादों, बिमाया गादलिननानै जलदब दख'ना गासिबो हाब्रु नांजोबबाय। दा थांनो मोनासै, जोङो फार्स्ट टाइममोन बे समाव थांनो नागिरनाया। दा जोंहाबो गोसोआव दुखु मोननाय फैदों आरो रिटार्न जालांफिननांनायनि थाखाय। नोंथाङा सासे एक्स एनडिबिनि सोद्रोमा, बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा, बे मोननै गोरोबथानि गेजेराव नोंथाङा मा फारागथि नुदों? फारागथियाथ' मथा मथि बिटिआर गोरोबथाया एकदम थगायथारनाय गोरोबथा, आरो बिटिआर गोरोबथाखौ लानानै जायफोरा जेन'बा आवगायगोन, बे उनावहाय जोङो बर' हिसाबैनो साफ्रामबो बर' जाथियानो खाफाल हमफिननांगौ जानानै फैगोन।
दा बेखौनो बिसोरो मोजां मोजां होननानै बुङो दिनै साख्रिनि खोथा नै दाखालिसो आं खौरां मोनबाय जोंना राजु नार्जारिया अक्ट'बराव माबा होनायनि खोथामोनलाय 3000 जन साख्रि होनायनि खोथा जाहैबाय दा बे इलेक्सन सफैबा आं बैबारनिफ्राय बुंबाय थाखादों इलेक्सन खाथिबा बिसिना साख्रिया सफैयो दिनै आरो आङो खोनाबावदों आंनाव माखासे मानसिफ्रा लोगोफ्रा कन्टेक्ट लाहरदों सोंहरदों आंनाव फेरेंगा सारनाबो धालिगावआव रिजार्भेसन जानानै दंखायोलायनो बेयाव 1000 जन पस्ट दा लिस्टखौ बिहरलागासिनो जाहैबाय आरो दा बेखौनो आङो एथ' मानो थगायबाय थानो नागिरदों बिआरपिएलआव खामानि मावनांगौखौ जों मिथिगौ बिथांनो हयथ' आइ कार्ड सिस्टेम सेफटि कार्ड ना मा होनो बेखौ दिरुननानै होनो हागौ खिन्थु बिनि उनावहाय खोथाया जाहैबाय खामानिया पारमानेन्ट ना कम्पानिनि आन्डार ना सोरबा कन्ट्रेक्टारनि आन्डाराव बेखौबो साननो गोनां बयबो मावबोनानै जोंथ' लकेलिटि खाथि हिसाबै जों बयबो मिथिबोगौ मानो होनना बुंबा बिनि जेनाखि मालिक बेबो जोंनि बे ओनसोलनि नंखाया दा बिनि हिसाबै बेयावहाय नोङो दिनै बिए एमए फरायनायफोरानो ओरैनो गोदाव सोराव जाजोबनानै दङ बे कम्पानियाव साख्रि मोननायबाथ' गोदाव सोराव जानाङामोन आरो दिनै मेट्रिक पास मेट्रिक फेल मानसिफ्रासो जायनाखि जेन'बा फेरेंगा सारनि जेनाखि खोथा लानानै दिनै लिस्ट गथायलागासिनो एकदम फैमाल बिसोरखौ बोरै फोथायनो हाबावनो फोथायसेयावबो बिसोरो फोथायखेबस' खामानिखौ मावो दिनै जोङो बिनि सायाव मालाबाबो आंथ' फोथायनाय गैया बेखायनो लोगोफोरखौ साफ्रोमखौबो आं खावलायहरो फोथायनो नाङा होननानै बिसास खालामनाङा होयोब्ला बे इलेक्सननि सिगांनो होग्रोथों नाथाय इलेक्सननि उननिखौ मालाबाबो बिसास दा खालाम आथिखालाव बिटिसि हालामाव बा बिटिआर बेवहाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे मोनथाम दोलोआ सरखार खुंगासिनो दङ बिथांमोननि प्रमद बर'आ दिनै बुंनो सानो जे 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ जेबो जौगाथायनि खामानि मावाखै होननानै दिनै नोंथांनि नोजोरावहाय इउपिपिएलआ बेसेबांसिम जौगाथायनि खामानि मावदों होनना नोंथां सानो बिसोरथ' माथो खामानि मावनो रोंदों दिनै साफ्रोमबो इन्डिपि लिडारफोरनोनो दिनै स्किम मोनसेबो हरनो हायाखै आरो पाब्लिकफोरनोबो हरनो हायाखै बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनोसो खामानिखौ हरगासिनो दङ दिनै मा खामानि मावदों बेलाय मालाय खामानि मावखांनायफोरखौसो अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दङ बेखौ आङो आंनि मेगनजोंनो नुबोगासिनो दङ दिनै आङो बिथांमोना चेलेन्ज खालामथारोब्ला आङो बेखौनो माने जेनाखि लामाखौ गावसोरनो देग आसि थुनानै खिथाखानाय बेखौनो आं खिथाफिनगोन होननानै आं बुंगासिनोखा आरो गावसोर जुदि बेबायदि बांद्राय एक्टिं खालामोबा हयथ' आङो बेखौ देखायफिनलांगोन आरो लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन फैगासिनो दङ साननैसोनि गेजेरावनो बिसायख'थि आय'गा बिसायख'थि खालारखौ फोसावनायनि थांखि बा थिरांथा लागोन बेखौ जों मिथिगौ दा बे समाव बिथांमोना एक्स इन्डिपेन्डेन्ट सोद्रोमा जानानै दिनै बिपिएफखौ सापर्ट होनो थाखाय मा खारननि थाखाय हेफाजाब होनो सिगांखौ बिथाङा बिनि बागै फोरमायबाय दा जोङो बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे नोंथांमोना फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय माबायदि सांग्रां जानानै बिपिएफनि थाखाय खामानि मावगोन आरो देरहानांगौनि थाखाय बेसेबांसिम फोथायथि दं नोंथाङा आङो एक्स एनडिपिनिफ्राय जेनाखि बिपिएफ दोलोआव हाबफैनाय जाहोनानो बेनोखा मानो होनबा रायजो राजाफ्राबो रावबो दानि सरकारखौ सैथारला नालाय दानि एलायन्स पार्टि सरकारखौ रावबो सैला दा गासिबो सिङाव बिपिएफखौ मोजां मोनजोबनानै दङ हाजारखि बायदि होननानै गोदै रावजों बुङा मानो जेनाखि सेल्फ हेल्पनि 25,000 बेखौलाय बे जायखि गभर्नमेन्ट फैया बेखौलाय मोनखायो मोनसे ग्रुप जाबाय नालाय दा बेजोंनो मानसिफोरखौ एकदम बोगथिंनो नागिरदों बोगथिंबाबो हानाय नङा देरहानाय नङा गोसोआ जाय मानसिफ्रा जेन'बा बोगथिं जानो नागिरदों खिन्थु बिसोरबो मोनसे हारि बा जाथिनि थाखाय सिन्थादार होननाया गोथौयै दङ दा बेखायनो आङो बेखौनो फोरमायगोन फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि गेजेरजों बिपिएफ दोला 100आव 80%आ बेयो सियर देरहागोना खाथांखा दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा मोननैयावबो 80%आ देरहागोन आं बेखौ खाथां नुहुरदों आरो दा लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिसि हालामनि रायजो राजाफोर नोंथाङा सासे एक्स एनडिपि जानानै मा बुंनो सानगोन मा मेसेज होगोन लकसभा बिसायख'थिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो आङो बेखौनो मेसेज होगोन मानो होनना बुंबा जायफोरा जेन'बा थगायदों बिसोरजों गोरोबालासिनो दिनै जेन'बा सैथोजों मावबोनाय सैथोजों सोलिबोनाय जेनाखि मोजां लामाजों दैदेनबोनाय जेनाखि लामा दालां थासारि बर'नि जेनाखि जोंनि बिटिसि हालामनि थाखाय जेन'बा सिन्था खालामनानै बुहुत मोजां डेभेलप खालामबोदों बुहुत मोजां सान्थियै दोनबोदों दा बे हिसाबैनो बेजोंनो जोङो सापर्ट खालामनो थाखाय बयखौबो खावलायहरगोन बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय बिथाङा आथिखालाव सासे एक्स एनडिपिनि सोद्रोमा जानानै इउपिपिएल दोलोखौ मानो हेफाजाब होआखै आरो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ मानो हेफाजाब होनो सिगांबोनो आवगायबोखो आरो आथिखालाव जोंनि बिटिसि हालामाव मा जानो थांगासिनो दं बिथाङा गावनि मोन्दांथिनि गेजेरजों जोंनो बाथ्राखौ फोरमायबाय
दा बे समाव जोंनि बे डिजिटेल बर' निउसनि जर'खा मोगा मोगि लानाय हाबाफारियाव नुजाफैनानै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनायनि थाखाय बिथांखौ जोंनिफ्राय साबायखर बावबाय आरो जोंनि बे मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय होननानै फोसावबाय। गोजोनथों। गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिसनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल, क'क्राझार। थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।